मुझे मालूम है वो। और हमारे पूर्व यूथ का प्रेसिडेंट निकोलस भाई यहाँ पे है, इनको मालूम है। तो ये घबरा ने बोला कि हाँ अब तो बड़ा हो गया, भाग गया, हमको देखने भी नहीं आता, कब आएगा बोलो। Jadi bayar Kristus di raga kenai tadi na, mabla fikir pun, jadi masih apa? Kejaran atau kakak orang bayar, naik juga pila, pinan pun mabla fikir. Gopur sartul dia micikun dah am mabla fikir, ini semua nam kubu bawa bayar dan kau beran nam kopi. तो हम याद करता है हमारा अरुणाचल का विश्वासी भाइयों बहनों को, जब मैं पमा में आया था एक बार, कौन सा साल था मुझे याद नहीं, हमको सोने नहीं दिया। शायद कोई हमारा यूथ लीडर्स लोग मालूम होगा, मुझे सोने नहीं दिया। रात पर नाचना है, गाना है, एक्टिंग सब करना है। तो यहाँ देखकर मुझे खुशी लगा कि उतना अच्छा से नाच किया। और जोंनि अनजायग्राफोर जानो हागौ नुदों, जहाँ मोनसे घनिष्ठ सोमोन्दो दंखाय निसिफोरजों जोंनि गोजानि द्वारा, बेनिखायनो आं बेखौ बुंदों। फै जों जोंनि टीमाव थांनि। जोंनि टीमा जाहैबाय फेथ एन्ड एक्शन। फेथ एन्ड एक्शन, फोथायनाय आरो खामानि। हमारा टीम है विश्वास और कार्य, विश्वास और कार्य। आरो गुसुङै बुंनो थाङोब्ला फोथायनायखौ खामानियाव दिन्थिनाय। जो हमारा विश्वास है वो विश्वास को कार्य में दिखाना। सिर्फ विश्वास नहीं, लेकिन कार्य से क्या विश्वास है इनको दिखाना है। मोनसे बाइबल वर्स जों फरायनि दे, आं फोरोंगुरु दे, फोरोंगुरु थियोलजिनि फोरोंगिरि, बेनिखायनो जायफ्रा खोनासङो स्टुडेन्टफोर बिसोरनिफ्राय रेसपन्स लुबैयो। बेनिखायनो माब्ला सोंब्ला ज्राव ज्राव बुंहरदे जाय फाराफारि। हिब्रुनि 11 अध्यायखौ मोनलासै, सोर सोरनाव बाइबेल दं? बाइबेल सिखासै? कितने भाइयों बहनों के पास बाइबल है हाथ में? हाँ, बाइबल है ना, पुस्तक बाइबल। अच्छा, सोर सोरनाव मबाइलाव बाइबल दं? मबाइलनि बाइबल, मबाइलाव बेथ' मेरला जाखागोन। ओके, इब्राहिमनि 11 अध्याय, 11नि 1 पद। Hebrew chapter 11 verse 1। नै टाइमा माबा बेसेबांसिम लानो हायोमोनलाय? मा जाखो? 3था जाबाय। कय मिनिट प्रेसिडेन्ट बाबु? 15 मिनिटआनो जाफ्रामबाय नै आं गसंनानै। खोथा सोंलाय खौराङा? र' एसे सेटल खालामनि दे बेखौबो। 3:30निमोन, 3था जाखाबाय नै। दे आं मा गोसो जायो बेखौनो लागोन होनहरबाय दे। दे इब्राहिमनि 11 chapter verse 1। आङो इंलिसनि फरायनि, सोरबा नैबे खाथिनिफ्राय दावराव बर'नि फरायबाय दे, आं इंलिसनिखौ फरायनि। Now faith is being sure of what we hope for and certain of what we do not see। दे सासे सोरबा बेसेबां जानानै दं? जों मोनगोन होननानै बरसा खालामनायखौ
नोंथारगौ होननानै रोखायैनो साननानै लानाय आरो मेगनजों नुयैखौ दंथारो होननानै हमनानै लानायखौ फोथायनाय होनो बाइबेलखौ नायदो गावबा दे बाइबेलखौ नाय faith is being sure पक्का sure of what we hope for जों मा आसा खालामदों नैबेखौ एखेबारे पक्का नैबेदि कन्फिडेन्स फोथायनायखौ फोथायनाय मा होनना बराय जों जेखौ आसा खालामगोन नैबेखौ जों मोनथारखागोन होननानै फोथायनायानो फोथायनाय खुनु हाया पक्का ना गोदोनि बर'नि सिनेमायाव मा सिनेमानिफ्राय बावबाय हादान नायनायाव हाया पक्का होनो दाथ'ना बे टाइपनि आरो एखेबारे जाखाबाय आरो मोनसेया जाहैबाय दे गोसोआव लादो नेक्स्टआ जाहैबाय जायखौ जों नुवाखै जो चीजखौ हमने नहीं देखा बे जिनिसखौ जों मोनखागोन आरो नुखाबाय होननानै साननाय लानाय जो चीज को हमने नहीं देखा कभी भी नहीं देखा वो चीज को हमने देखा और मिल चुका ये विश्वास है हमारा विश्वास क्रिश्चियन विश्वास नैबे बाइबेलाव सबसे बयनिख्रुइ साबसिन फोथायनाया मा नैबेखौ बरनायनाय दे ये हिब्रू का 11:8 पद यही हमारा पवित्र शास्त्र में हमारा विश्वास क्या है क्रिश्चियन विश्वास क्या है इनका विश्लेषण सबसे अच्छा है नो अदर डेफिनेशन नो अदर एक्सप्लेनेशन दे गुबुन बरनायनाय गैया जायखौ जों आसा खालामदों बेखौ जों मोनखागोन जायखौ नुहुरस'वाखै बेखौ जों नुखागोन एबा मोनगोन होननानै साननायानो जोंनि फोथायनाय मा बेलाय ये क्या है जिसको हमने आशा किया है और उसको सोच कर लेना कि हम मिल चुका है जिसको हमने नहीं देखा है उसको सोच के लेना कि हमने देखा है और जरूर मिलेगा क्या है ये मामला क्रिस्टिया अनजायनाफोर बिनिखायनो आङो बिनि उननिफ्राय आंना घरिया बाइबेलाखौसो जागारबाय नै घरि बोथोरनाया ना अच्छा 11:14 है सेम चैप्टर 11 चैप्टर का ही हम देखते हैं विश्वास क्या है और बाइबल में लिखा हुआ जो सदस्य लोग है विश्वास लोग है नौ के जीवन में क्या क्या हुआ विश्वास क्या था सारा नाम लिखा लेकिन मैं 2 या 3 का नाम में लेते हैं फर्स्ट by faith okay by faith फोथायनायजों उमुका ये 11 चैप्टर है विश्वास से या विश्वास के द्वारा ये देखिए 3 पद से by faith we understand that universe was formed फोथायनायजों जोङो बुजियो गासै विश्व ब्रह्मांडा ईश्वरजों सोरजिजानाय राइट विश्वास से हम समझ सकते हैं कि प्रभु ने सारे सृष्टि को सृष्टि किया है फोथायनाया जोंनाव बे गैयाब्ला आं बानायदों नों बानायदों जागोन ईश्वर बानायाखै राइट फोथायनाया थाब्लासो ईश्वरखौ फोथायगोन the next by faith now first person सेथि सुबुं बाइबेलनिफ्राय
फोथायनायजों सोर बाइबेलखौ नायनांगौ दा सोर फार्स्ट नेम फोथायनायजों आबेल एबेल सोरमोन बेलाय आदमनि फिसाला आदमनि फिसाला फिसाला गिदिर फिसाला गदाय फिसाला गदाय फिसाला गिदिर नङा फिसाला गिदिरा एसे बदमासमोनलाय राइट फिसाला उन्दैया नम्र आबेला फोथायनायजों मा होदों बुलि होदों ना बुलि बावदों मा बुलि साबसिन बोरमा मेन्दा राइट खिन्थु बिदाया फोथायैखाय नङाब्ला गावखौसो फोथायनायखाय बे कफि बारिनिफ्राय फिसा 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 कफिखौसो गोजौआव हैदों दे by faith Abel offered sacrifice फोथायनायजों आबेला next फोथायनायजों सोर next Enoch जोंना बर' माने नाथाय Enoch फोथायनायजों Enochआ मा जाया फोथायनाया थानायखाय Enochआ मा जाया क्या हुआ Enoch के पास विश्वास था सो क्या हुआ थैनायखौ बारग'दों जिंदा स्वर्ग में उड़ गया मरा नहीं थैयाखै गोथाङैनो सोरगोआव बिरखांलांदों नंबायबा फोथायनायजों आरोबाव नेक्स्टआव सानैबाव सानै लाबावसा सातफर्ड by faith who सोर Noah by faith Noah when warned about things not yet seen जायखौ नुगोराखै नहाया दैबानाखौ दैबाना फैनोसै नाव बानायदो होनदों गोरान जायगायावनो सोर फोथायगोन ना ओंखायनो उनाव जेब्लानाखि बियो धाम धुम नाव बानायजेनो दंफां दानजेनो माबा दानजेनो होनब्ला मानसिफोरा जाम्बा जाबाय बे खर' गाज्रि जाबाय होनदों बबे मारो गोरान फोथाराव दैबाना बिदि फैलायनांगौ एफा गिदिर जाहाज बानायबाय बुरबक बियो मानसिफ्रा मानोना फोथायनाय गैया किंतु नहाया जय ईश्वरनिफ्राय कमान मोनदों नोआ विश्वास किया है बारिश आएगा बान आएगा flood will come then in the barren land in the desert he built the big boat नुबायना फोथायनायजों बियो गुबुना फोथायाखैब्लाबो नाव बानायदों आरो बे फोथायनायजोंनो साबसे सुबुङा बासायजादों ओके 8 जन सुबुङा बासायजादों बे फोथायनायजों गासैबो दुलाराय धंस all died but by faith only 8 saved 8 जनल' बासायजादों the next one big one by faith at what who Abraham now by faith Abraham followed what God was commanding. Abrahama फोथायनायजों अबयसे फिसालाखौ बुलि होनाय दै एफा मोजां रायजो जादों माइफ्रा महन जायो बेसरफ्रा माबाखौनो हाया मारा हख'नो हाया बेबादि हादान जायगायाव रायजो जानानै दं आब्राहामा हठात इसोरा होनबाय ओंखारलांदो बिनिफ्राय थांदो जेरावखि थाङा होनबाय अबयसे बाइबेलाव बहा थांनांगौ होनदों दे किन्तु आब्राहामा मिथिया बै जेराव थिनहरजादों बे जायगानि हाया नैबेबादि किन्तु इसोरा बुंनाय नों ओंखारदो होनग्रोना सेस मानसि दुमसि न'खरनि मोसौ मोसा गासिबो हुथुम लानानै ब्ला बहा थांनांगौ ना फात्ता किन्तु इसोरा होनबाय थांबाय बाय फेथ नुवाखै दा
अब्राहम हो रहा है, नोआ ने नहीं देखा था क्या होगा, अब्राहम ने नहीं देखा था क्या हुआ, आगे क्या है, लेकिन विश्वास करा। परमेश्वर ने जो कमान दिया है वो कमान को सुना और वो सुन करके उन लोग काम में डाला। Kristna menjaga ni be Ibrani egaro with that was a chapter of faith tenanina chapter of faith put ni with ha ये हिब्रू का 11 चैप्टर को हम विश्वास का चैप्टर करके मान लेते हैं। आं इसी बे फोथायनाया माबेलाय जोंनि थाखाय आं मिथिखानाय सल'खौनो आं बुंसैलै जोंना बिबु आंगा दंब्ला ना गैयाब्ला बिबु आंगोखौ जाय मिथिगौ सोर मिथिगौ बेखौ खोन्थाबाय थायोमोन बे सल'खौ आरो गुबुन भार्सन दं गुबुन भार्सनबो दं बे सल'आ बहानिफ्राय फैदों आंबो बारा मिथिया नागिरबाबो मासो दिहुनदों नाथाय खिन्थु जोंनि पास्टरफोरनाव लगायनोसै बिशपआ रिजार्भ दं जोंना मदारेटरा जोंना मदारेटर बिशपहा मंडली गंनै दं नैबे दैनि हौरैहाय गंसे ओरैहाय गंसे फुङाव हौरै खालामो बेलासियाव हरैजोबब्ला दै बारनानै ओरै खालामफैयो। मैं एक कहानी सुनाना चाहता हूँ जो कहानी कॉमन है, सुना है शायद, दूसरा है इंटरप्रिटेशन, फिर भी मैं जोड़ रहा हूँ कि हमारा विश्व के तो हमारा विश्व के 2 मंडली है कलसिया, एक कलसिया ये नदी से उस पर और दूसरा मंडली इस तरफ पर है। तना अखा बांखानि बोथोराव जोंना बिशपआ गिर्जा खालामनानै फुङावनो साइकेल लानानै ओंखारबाय हौरैथिंजाय सुबह साइकिल मार के आया कि उधर जाना है, साइकिल को यहाँ रखना है, इसका घर इधर है, राइट, साइकिल रखकर छोटा सा नौका से ये नदी को पार करना है ना, छोटा सा नौका से ये नदी को पार करना है। दैखौ बारनानै हौरै गिर्जा खालामनांगौ दे, दै गैया मा होनो दैया लोमाखै मोजाङैनो नर्माल थांबाय जोंना बिशपआ गिर्जा खालामखांबाय गिर्जा खालामबाय क्या गिरजा सर्विस किया है, हमारा विषय उस तरह सर्विस चल रहा है, बारिश आया ठीक से अखा हाबाय ठीक से गिर्जाया जोब्बाय दाना ओरै बारनानै हौरै खालामहैनांगौ बेलासियाव दे हरै जोबखांना ओरै दाना दैया लोब लोब फैबाय बे दैमायाव दैसायाव दाना बे नावा बिदिनो बारहोबाय थाखायोनो राइट, ये नौका ना ये वहां से यहाँ से वहां इसे पार करते रहते हैं, एक नौका और नौका चलाने वाला है। तो हमारा विषय आया, पानी को देखकर हरे कैसे पार करेंगे, माबोरै बारगोन फाले, नावा तो दं नौका है, तो जो मालिक है नौका आइए बोला, तो बिशप ने थोड़ा सा टेंशन होकर बोला कि नाव में उठे या नहीं उठे, गाखोला नावलाय माथो दैयाबो लोब लोबथार बोरैबा थुफ्लंगोन फैबा होननानै सोंबाय गोनो गोथो जाबाय जोंना बिशपआ दै नावआव गाखोहां जाबाय बिशपआ दाना फै जेबो जाया कुछ नहीं होगा आइए खुनुरुखुम गाखोबाय जोंना बिशपआ एखेबारे हमथाबाय गोरानो दाना जावबाय नाव जावग्रायाबो नौका चलो दे चलाया कि ऐसा होने लगा नौका, पानी आ रहा है डूबेगा जैसा लग रहा, तो नाराज हो गया हमारा विषय, टेंशन जो चाहिए मुखमा शेष जाती जुटी जाजोब्बाय जोंना बिशपआ आयु गोदो सिखोन्दा बे रायै बोरै गिर्जा खालामहैथारनांगौ मा जाबावगोन जाय नावा जुदि बेल थैनानै जुदि शेष गाव थाव गासिबो शेष जाजोब मा खालामनांगौ थोर मावबाय दे कांपने लगा हमारा विषय, ये नौका उल्टा पुल्टा होकर के
गाउन कहाँ है, ड्रेस कहाँ है, होगा क्या ना तब नहीं बा सासी उन्दी गथ'आ आरा नाव थाना एसे गेलेगासिनो दैयाव जा आरामसे गेलेगासिनो नाव दाना बिसुबा नायनानै आसरित मोनबाय गथ'खौ आयौ मा गथ' बेलाय माथो दैखौबो एसेबो गिया नावाव थांखायो ओरै जानायाव जेबो गिया मा बेलाय मा गथ'आलाय दाना नावा ओरै फैबाय दे बारफैबायबो खुनुरुखुम दाना जोंना बिसुबा बे गथ'खौ जों नायनानै बुंबाय ए गथ' नों बे दैबानाखौ दैखौ गिया होननानै सोंबाय बिसुबा गथ'नाव हे गथ' नों बे दैखौ गिया गथ'आ बिसुखौ नायदावनानै आंखौ नों मिथिया नामा नाव जावग्राया आफासो नाव जावग्राया आफासो माब्लाबाबो बेलथैहोआ बिसुबा अबाक आयु बिफानि सायाव इसिबां फोथायनाय दं नावा उल्थां फाल्थां उल्थाहां थब्ल'हां माबाहां होमब्लाबो आराम दैजोंसो गेलेदों सिक्रेटआ बेसो होनबाय जोंना बिसुबा अरे बेनिखायसो गथ'आ गिया साला इसीलिए ये लड़का डरता नहीं है नाव चालक पिताजी है नहीं बेबादि धीर और फोथायनाय दे बे गथ'नि बादि फोथायनायखौ होनना जोंनि नैबे फोथायनाया so confident ओरैबादि गोसोआव खुनु गोनो गोथो गैयै जागोन माने जागोन नैबेनो जाहैबाय जोंनि फोथाय बेनिखायनो जों जुदि नों बे गथ'बादि बिफा जे बिफायाबो नाखि गासैनिबो सोरजिगिरि नोंनिबो आंनिबो गासैनिबो रैखागिरि नैबे इसोरनि सायाव जों बेबादि फोथायनाय दंब्ला नैबे गथ'बादि जों मुंखौबो गिनाय नङा बेनो ख्रिस्टान बिश्वास नैबे बिश्वासखौनो नैबे चेप्टाराव अध्यायाव लिरगिरिया बुंदों आरो ईश्वरनि बाथ्राया जोंखौ बेखौनो फोरोङो जो हम विश्वास की बात कर रहे हैं वो विश्वास वही है दृढ़ विश्वास जो विश्वास में कुछ संदेह का बात नहीं है जो होगा हम जो होगा बल्कि सोचेगा वो जरूर होगा नहीं जाहैबाय जोंनि ख्रिस्टियान फोथायनाय दे जोङो माखासे बिषयखौ बुजिनांगौ ओंखायनो बाइबेलनि बाथ्राजों लोगोसे आं माखासेखौ बुंलांनो हास्थायदों बिसेसके जोंनो गोथौ फोरोंनायनि आंखाल दा बेनिखायनो माखासे बिसेस आं बुंनो हास्थायदों सोदोबनि सायाव दे फेथ इंराजियाव फेथ हिन्दीयाव बिश्वास जोंनाव फोथायनाय गोजाम रदायाव नैबे बाइबेलनि गोजाम रदाया मा भाषाजों लिरजादों होनदोंमोनलाय फेल जाबाय ना फेल गोदान ना गोजाम होनदोंमोनलाय गोदान गोजाम रदाया मा भाषाजों लिरजाया होनना सोंदा ये पुराना नियम को किस भाषा से लिखा हुआ था ओरिजिनल में कौन सा भाषा अभी हम बोला हिब्रू चैप्टर 11 हिब्रू भाषा से लिखा हुआ था इब्राहिम भाषा जो निर्जना गोदान नालाय हरिन थाबाय ग्रीक भाषा जो लिरजानाय दा इब्राहिम भाषायाव नैबे जे जों सोदोबखौ जों बाहायदों फेथ बे सोदोबा जाबाय इमुना बुंनो हागोन गोबारै इमुना आच्छा गोसोआव लाबा एसे लायाबा ना दोननांगासिनो दे इमुना बे जाहैबाय जोंनि एक्सप्लेनेशनाव बिश्वासानो फेथआनो एबा जोंनि फोथायनायानो एबा ट्रास्ट नंगौ होननानै साननाय नङाबा we call it in English fidelity बे जाहैबाय loyalty ओरैबादि सोनारनाय
जायनाव जों सोरा बिमा गथ'फ्रा नानि मोना बाबु मोना जेरै बिमा बिफानाव थाल्ला सोनारो नैबेबादि सोनारा बाबुमोन नानिमोन आं मोनसे गुसुं माबाखौ सिगाङाव बुंबा जे थाब माबादि सोनारनाय जुदि बे बाबु नानिमोना जुदि असिना मानसिया जुदि नैबाव वालाव दङ नानि बाबुमोना सोरबा असिना आंखोल आन्टिया फैनानै दे बाज्रुम दे होनब्ला बाज्रुमगोन नोंसोर हा सिनायै मानसि सिनायै मानसि नैबाव वाल दं नों मानखोनानै दं बोरबा गाखोनानै ओंखारनो हायाखिसै सोर बोख्लायगोन आंखौनो ओरै थांगासिनो दं बे समाव सोरबा असिना दारि हमा मानसिया हे बाबु मा गाखोखो फै ओंखार होनब्ला ओंखारगोन सि स्मार्ट ना ओंखारनाय नङा जिबा खोख्लैगोन ना मागोन हमग्लेनगोन ना नाथाय जेब्ला बिफाया फैगोन गोजाननिफ्राय हे बाबा बाज्रुम जुम अके करेक्ट नंगौना नंगौ नोंना बाबाखौ नङाबा मामिखौ नोंसोर मिथिखागौ बाबायाथ' फाक्काखा बयनिफ्रायबो महापुरुषसिन ना बाज्रुमब्लानो जुम बेबादि सोनारनायखौ होनदों बियो इमुना हिब्रू भाषा में ये जो विश्वास है विश्वास का अर्थ है इमून इमूना का अर्थ है कि सारा ना सारा क्या बोलेंगे माता पिता के ऊपर निर्भर करना किसी और के पास नहीं सिर्फ माता पिता का ओर से नहीं बेबादि बेजाबाय सोदोब हिब्रुनि दाना ग्रीकावलाय बुंदोलाय दे आंजों पिस्टिस ओके पिस्टिस बेबो बेनो ट्रान्सलायनाया खिन्थु अर्थआ बिसोरहा एसे गुबुन दं ट्रास्ट कन्फिडेन्स बिलिफ ओमफ्राय जों जेखौ होनदों दानि हिब्रुनि 11 जों नायदों नैबेफोरो बेयाव बुजियो इंराजियाव बियो पिस्टिस बे जाहैबाय बेबो सोनारनायल' नङा थारमाने आंनो जे नांगौ बे नांगौफोरखौ आं मोनखागोन बे नांगौफोरखौ आं मोनखागोन आरो माबोरै मोनगोन बेयाव अबयसे बिसोरहा गावसोरनि कालचार बादि गावसोरनि फिलसफि बादि माखासे तत्त्वफोर दं राइट अबयसे इसोर जोंनि ख्रिस्टियाननि बाथ्रा इसोर बिसोरनि बाथ्रायाव गुबुन इसोरनियाव फोथायनाय बे दं खिन्थु faith in our head reason right जोंनि खर'आव साननाय दंना गियान बुद्धि साननाय हनाय नैबेयाव फोथायनाय बिसोरहा नैबे दंफादेरोमोनलाय बेनिखायनो इसोरा गियान होयोना इसोरा गियान आरो जोंनि गियाना इसोरनिफ्राय नैबे होनाया जोंनि ख्रिस्टियाननि थिय'ल'जि एबा फिल'सफियाव फैदेरदों दा बे पिस्टिसआ अबयसे सोनारनाय फोथायनायखौबो बुङो हमारा विश्वास को पिस्टिस बोलते हैं ग्रीक में और उससे आगे हमारा जो खुद के ऊपर हमारा जो विश्वास है वो विश्वास भी पिस्टिस है विश्वास है बेनिखायनो इसोरजों होजानाय जोंनियाव गियान बुद्धि दान दंना जोंबो इसोरजों दाजानाय इसोरनि मुर्ति बादि बेनिखायनो गावनियाव फोथायनायाबो थानांगौ इसोरनियावल' फोथायनानै गावदे आं मावनो हायो आं खालामनो हायो नैबे फोथायनाया गैयाब्ला बेबो फोथायनाय नङा ओके ना ठीक है शायद समझ आया हमारे परमेश्वर के ऊपर विश्वास और हमारा ओर से विश्वास वो साथ साथ चलना है ना दानिया
जोंनि थांखिया फोथायनाय एबा ख्रिस्टियान फोथायनाय आरो मावनाय। सोर फोथायगोन? आं फोथायगोन दा। सोर मावगोन? आं मावनांगौ। कौन विश्वास करना है? हमको विश्वास करना है। कौन काम करना है? हमको काम करना है। And we are Christian. जों ख्रिस्टियान। ख्रिस्टियान माने मामोनलाय? ख्रिस्टियान माने मामोनलाय? मा? जिसुनि उन थाबायग्राफोर। आथिंजों उन थाबायनाय नङा। जिसु ख्रिस्टआ जे मावदों नैबेखौ मावग्राफोरखौ होनो ख्रिस्टियान। जायनाखि जिसुआ मा मावदों नैबेखौ मावाब्ला, नंगौनि खामानि, न्यायनि खामानि, नायस'नायनि खामानि, बेंज्लायनायनि खामानि, नैबे हाबाफोरखौ मावाब्ला जों ख्रिस्टियान मुंखौनो समायथावथाव नङा। क्रिश्चियन का मतलब क्या है? अभी अरुणाचल से आए हुए हमारे भाई बहन है, ये पेंडल में है, कहीं पे है अभी? है या नहीं? बैक साइड में है, पेंडल से बाहर चला गया। ओके, थैंक यू। सो विश्वास दो किस्म का है, दो टाइप का है। हमारा विश्वास परमेश्वर के तरफ और हमारा विश्वास हमारे तरफ। और हमको क्यों क्रिश्चियन कहला जाता है? क्या है क्रिश्चियन? क्योंकि हम मसीहा ने जो कार्य किया है, जो काम करता है, वो काम को जो हम करता है, इसीलिए हमको क्रिश्चियन बोला जाता है। We are Christian. जायफ्रानाखि जिसुनि थोनायबादि बुंनायबादि मावा क्रिश्चियन मुंखौनो समायाखै। नामा गिदिरथार। दस्रा धोरोमनि मानसिफ्रा बिब्दि होना नामा एसे दस्रा। जोंना क्रिश्चियानिटी, क्राइस्ट, क्रिश्चियानिटी, धर्म क्रिश्चियानिटी बेबायदि गासिबो ख्रिस्टनिफ्राय सब कुछ मसीह से। क्राइस्ट मतलब मसीहा है, जो मसीह ने उद्धार करता है, वो क्राइस्ट के नाम से हमारा नाम है क्रिश्चियन। सो फोथायनाय आरो मावनाया थारैनो जोंजों लोगो थानांगौ। फोथायनायल' थानानै मावनाय गैयाब्ला जाकबनि बिजाबाव मा होनदों? मावनाय गैयाब्ला फोथायनाया गोथै होनदों आरो बुक खालामदों जाकबनि बेलायाव दे। गोबाङानो बेयाव जोंनि बङाइगाव डायसिसनि जानायखाय, इयर्कनि जानायखाय आरो लुथारेन जानायखाय, दानि आं मोननै मोनथाम लुथारेननि बुङो, प्रटेस्टान्ट थिय'ल'जि। लुथारेन फोथायनाय बादिब्ला जों फोथायनायजों बासायजानायफोर, जोङो जोंनि फोथायनायजों बासायजानायफोर। माया जोंखौ बासायो? इसोरनि अनखांनाया, ग्रेस। We are saved by grace, or we are saved by faith in the grace of God. जोंनि फोथायनाया इसोरनि दयानिफ्रायसोखाय एबा इसोरनि दयाखौ जों फोथायोखाय जों बासायजानायफोर। फर्स्ट पार्ट, विश्वास द्वारा हम परित्राण मिला है। नेक्स्ट, मावनायजों नङा। भुलगा बुजिदे? भुलगा बुजि। जोङो मोजां हाबा एबा मावनायजों बासायजायाखै एबा बासायजाया, नाथाय इसोरनि दयाजों आरो इसोरनि दयाखौ फोथायनायखाय जों बासायजानाय।
मा नोङो इसोर बिफा बिसा गोथार जिउखौ फोथायो? औ फोथायो। मा नोङो बे मावनाय दांनाय माबा माबिफोरखौ फोथायो? औ फोथायो। मा नोङो गुबुननि मावनाय दांनायखौ नागारगोन? औ नागारगोन। ना बाप्तिस्मायाव दा नै बेबायदि फोथायनायजों बासायजानाय मावनायजों नङा। हम प्रभु का दया या अनुग्रह से उद्धार मिला है, काम से नहीं। नाथाय ख्रिस्ट'ना अनज्लायग्राफोर बे नङा दे यस जों फोथायनायजोंसो बासायजानायखाय जेबो मावनाङा नङा। दानिया जोंना मार्टिन लुथारा मा होनदों? जोंखौ इसोरा धोरोमिया खालामबाय। God has counted us righteous. जोङो पापीब्लाबो इसोरा जोंखौ गावनि दयाजों धोरोमिया खालामबाय। आरो नङाब्ला इसोरा गावनि धोरोमियाखौनो जोंनो होबाय। बेनिखायनो जों धोरोमिया। बेनिखायनो धोरोमिया जाबायब्ला धोरोमियानि खामानि। धोरोमिया जाबायब्ला इसोरा जोंखौ बानायब्ला जोंनिफ्राय खालि धोरोमियानि खामानिल', गाहाम हाबाल', सैताननि नङा, गाज्रि खामानि नङा, खालि मोजांल'। मोजां बिफाङा मोजां फिथाइ थायो ना? गाज्रि बिफाङा मोजां फिथाइ थाया। दा नङाब्ला मोजां बिफाङा गाज्रि फिथाइ थाया। मोजां बिफाङा मोजां फिथाइ थायगोन कि थायगोन। अच्छा पेड़ अच्छा फल फलता है। अच्छा फल जरूर, सॉरी, अच्छा पेड़ जरूर अच्छा फल ही फलेगा, बुराई फल नहीं। बेनो जादों जोंनि डक्टरनि बाथ्रा। जोङो इसोरनि दयायाव फोथायनायजों बासायजानाय, जोङो धोरोमिया। बेनिखायनो बाइबलाव गले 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 बुंदों, बार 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 पवित्र शास्त्र में यह बोला गया कि मैं पवित्र हूं तो आप लोग भी पवित्र हो। आङो गोथार, बेनिखायनो नोंसोरबो गोथार जा। नैबे बेनिखायनो दानिया फोथायनायजों जोंनि मावनायजों हमारा विश्वास और हमारा कार्य से यह संबंध होना है, जुदा नहीं, अलग नहीं है। हमारा विश्वास और हमारा काम या कार्य hand in hand it must go. लोगो थांनांगौ। आं बेखौनो बुंनो हास्थायदों नैबे सेथि सेसनाव। गाबोन आं माखासे बिषयखौ आङो बुंबावगोन। नाथाय फोजोबनायनि सिगां आं मोननैसो बिषयखौ आङो बुंनो हास्थायदों। रंजानायनि बाथ्रा, खुशी का बात है। अंतिम में यह बात में बोलना चाहता है कि ये एक खुशी की बात है। ख्रिस्ट'ना अनज्लायग्राफोर जोङो जोबोद जौगाबाय दे। जोङो उन्दैब्ला बिदि सभाथिलिया मिथिगौ माबादिमोन? बेफोरखौथ' बाद हो, बेफोरखौ बाद हो, गासिबो थालिर जिगाब, जेबो गैया। जोंना आंखौ मोना बोरायसो बुरजाबो मिथिगोन। बे खुन्थियाबो थालिर, इन्जुराबो थालिर बिलाइ, उखुमाबो थालिर बिलाइ, ओंखामाबो थालिर बिलाइयाव, नङाबा थालिर खलथायाव ना? गोसोआव दंब्ला गोसोआव दं। दानियाथ' टिकटक नहीं। मैं बोल रहा है कि जब उस जमाना में हमारा ऐसा कॉन्फ्रेंस ऐसा नहीं था, इतना खूबसूरत से बनाया हुआ स्टेज नहीं था। हमारा कॉन्फ्रेंस का जो भी हो, ये कुटी यह पोल वो भी केला का ही है। ऊपर रूप बनाता है कोला का पत्ता ही है। जो बल बनाता है वो भी कोला का ही पत्ता है। जहां हम काटे वो भी कोला का ही पत्ता है, वही खाना है। वरना सब भाइयों बहनों आप लोग का जैसा जो बम्बू में वो करता है ना, खाना भी बम्बू में बनाता भी है, बम्बू में ही, सब कुछ बम्बू में। हमारे यह खेला में जोबोद जौगाबाय। बेनिखायनो आं रंजानायनि मोजां गोजाम गोजोननाय मोननानै आं बेखौ बुंनो हास्थायदों। आरो माखासे
गाहाम अनसायनाय आरो अल द बेस्ट होनो हास्थायदों जोंनि BDYCनि इयुथ कमिटिनि गासै मावथि हान्जाफोरखौ आरो जानो हागौ बिथांमोना आसा खालामाखैमोन जानो हागौ सोरबाबा एफा गिदिर नांगौब्रा एथ' फिट लुबानो जागोन बबाव इसिबां फैबायबायनो आरो गुसु लाबाय होन्दोंमोन आं सोरबा ना दानिया नुबाय दिनै हनै वाला सेस बिसिब्ला बिसिब्लि होनाय बाथ्रा फिथाइ जाजोबनांबाय दा बेबादि गुसु मुगायावबो गोबां जायगाफोर गोबां थांखि लानानै फैनायखाय आङो हामबायनो लुबैदों आरो रंजानायजों नोंथांमोनखौ बाख्नायदों नैबे दिनैनि आरो गाबोननि सभायाव गोसो होनानै आरो आं मिथिगौ गोबाङा गोबां रोखोम थांखि लानानै फैदों दे सभायाव थांनो ना जोंना सभायाव थांनो सभायाव माने मा नायनो मोसायो मोजां मोजां गान गायो मेथाइ खनो नायनो थाङो आं सोरबा सोरबा हिर' हिर'इन दंना दादा थान्दैया जि मोजां मेथाइ खनो थान्दै फैयोनो होनो दैफ्रा आं एग्जाम्पल खालामदे बिदि नांबाय थान्दैखौ नायनो फैयो आंनाबो जाथि खुरमाया संग्राम फैनो गायालासिया नुथारासैथ' बोसोर होबाय नायथारनोसै होनना फैदोंनो जों मादैमोना आदैमोना एखे गोबाब दं बिदि थांखि दं आरो सोरनाबा साइड बाय साइड माबा बिजनेस खालामनोसै उमुखौ लोगो मोनहैखागोन MLA आ फैगोन एसे साइड बाय साइड लोगो हाय होनायनिसै ना सोरबा MCA फैगोन सोरबा फैगोन बिदिनो थांखि थानो हागौ राइट खिन्थु आङो जेखिया जाया रंजादों बेबादि लोगो लालायनायखौनो होनो गेजा चार्च एक्लेसिया होनो दे ग्रिकआव एक्लेसिया ओमफ्राय हिन्दीया क्लेसिया होनो जो इसा फेल'शिप है उसी को बोला जाता है कि एक्लेसिया क्लेसिया जो संघ में फेलोशिप है एक वापस से मिल वापस से प्यार है संबंध है उसी को बोला जाता है कि चर्च बेनिखायनो बाख्नायनायजों जों हामबाय होनो लुबैदों इसोरनि बाथ्राजों नोंथांमोना सुफुं जानानै थां मानोना इसोरनि बाथ्रानि क्राइसिस दं दा आङो गोसोखांनानै दुखु मोनो जा ओरैबादि सोरगो बादियाव दं जोंहा हम सब जैसे जगह में है अभी खास करके यहाँ लेकिन जो जगह में हमारा विश्वास का जो जन्म हुआ क्रिश्चियनिटी जन्म हुआ मसीहा ने जन्म हुआ वहां अभी स्थिति अच्छा नहीं 25,000 से लोग को मारा गया बम करके गोली मार के काट के और उसी में से 10,000 से अधिक बच्ची लोग हैं और 12,000 से ऊपर महिला लोग हैं इजराइल पैलेस्टाइन फोरखौ दिनै बम होयै सिथारगासिनो आंनि आसिमाव आपडेट लानो रोङासै नेटवर्क गैयैखाय दाख्लैसिमाव 25,000 बायना सोरबा निउस लायो नो यस 25,000 बायना बेसेबां जाखो जों मिथिला बियो अफिसियेल रेकर्ड ल बेसेबां गिदिर गिदिर बिल्डिंखौ बम होनानै खोबजाखो ना पात्ता मोजां सेन्सास लाब्लाल' मिथिसिगोन बेसेबां लाख मानसिखौ सुथारखो इजराइलनिफ्रा बाय द वे बाइबेलाव जेखौ इहुदि इजराइल जाकबनि इसोर होनो बे बंस'आ सोरखौ मुगैनो बा निन्दिनो नङा नाथाय बयबो सुबुङा जिसु ख्रिस्ट'आ जेराव जोनोम जादों बेथलेहेम नैबे बेथलेहेमखौबो सोर स्पेयार खालामाखिसै दाख्लै ख्रिस्टमास गैया गासै पेलेस्टाइन ख्रिस्टियानफोर वर्ल्डनि ख्रिस्टियानफ्रा 24-25 तारिखआव ख्रिस्टियान मानियो अर्थ'डक्स गिर्जाफ्रा 5 तारिख जानुवारियाव ख्रिस्टियान मानियो नाथाय 25आवबो 5 तारिखआवबो बर'दिन गैया जे बेथलेहेमाव जिसुआ जोनोम जानाय जायगाखौ बानायनानै दोनदों जोंबो दाख्लैसो अक्ट'बराव थांनानै फैदों थाखि थुखि लाखि 3 तारिख अक्ट'बराव जों फैफिनदों 21 जन प्रफेसार्सफोर आंजों लोगोसे कलेजनिफ्राय लांदों एक्सप'जारनि ओमफ्राय मोनसे कनफारेन्स 3 तारिख अक्ट'बराव जों फैफिनबाय
사타리고 하마사 그 로켓 런스 말 런스 칼럼나네 이스라엘부터 바로 손이 바라 단소 던소 가우다 웃다 카드 네이 비리 리탈리에이션 아니야 마하네 보니 팔타 팔타라니오다나 하자르 그 bomбing 아니 스타트 갔습니다 제 가자 나이제리아 라블 인디다 kabel mata ke dia berbicara jangan dia untuk dia jadi sang pun Islam hospital tu Petrista hospital tu macam Petrista di hospital ni kita gas pun sosial ni bidi obosnya orang jadi Kristo CBRI lepas perbuatan tiba di obosnya orang ini kan bukan jangan sendiri orang anda jadi Christmas service tergau kontak lain mabrek nane 배우니 사세정이 테올로지안 러기 아르 사시 면세 게전 루트런 파스토라 분들 그래서 Christ is in rapid 오늘 당연히 그리스도와 은혜 제수고 도와 예 많은 노 빌딩 그들나이 백큰다 싱아우 나리 공대비 아 비바드네 버르딘니 메시스 Christ is under the rabble. Maybe they almost fell down. Ada siapa Kristen pertengah lain je pra Palestin ni, sebab kita tahu kan dia orang asal berapa. Ini kan orang Kristen orang lain apa kau lain hashtag. Mama di pertengah. Mama di pertengah. Ada dia ni kutu pra. 제라우나 기 레퓨지 개모든도 비 개모 마카세 언데고 도퍼 크리스천 고 도퍼라는 거 Sun will rise again, sun will rise again. 이디메 태분들 혹시 요즘 테이블은 일어나면 요즘 헛달란다 이걸로 가든 걔도 코리오그래피 클럽도 혹시 Sun will rise again. 사나 그러니까 지금 그다음에 그 프로그램 테이블은 갔습니다. 아 그방나 어펜자버들 이마부기야 피법이야. 비리카는 알아서 뭐 선화 하세는 저기 안근일로 그러거든. 아 정리 비스와스비 자기야 비리 프랑페네 가이. 아 정리 바사기리 포르부지 시크도 비리 팔레스타인은 베틀레헴 엄전은 자이 가이. 한 비세스 미팅은 아래 카우나에 나스테. Hamas, jika ada teroris grup punya, sebab selain itu benar Palestin itu, dia Hamas ko ustana, sebab dongso, jadi santi apa itu, ni dia agenda lana Amerika, Israel, Israel, pura sapro kolona bombing kerla banyak, Nazary, Muslim pun, ada bisnis ke Kristian, ses, Palestin. 비리팬에 저 하베바디 이슬 도야 동카이 그전 브레스티티 동카이 ang 하스타이드 왜 붙어나 있고 홈탕이 아르나 상마이 타령 미스니 붙어나 있고 붙어나 레고 수사이블라 정리 붙어나 알라이 마시 아르다티 안고 상단 세미나로 풀라 이 프라 알라 그전 붙어나 키 크리스천 붙어나 जोंनिया फा गोजोन आलो गोजोन फोथायनाया खृष्टियान फोथायनाय नामा होनना साननांगोन बेनिखायनो आं बे बाथ्राखौ बुंनानै इसोर गाहाम अनसायनायनि गेजेरजों आरोबाव गाबोननि दिनाव गाहाम बोसोनजों आरो गोबां रंजानायनि गासै आइटेमफोरजों सुफुंजाथों होननानै आं बेयावनो बुंथिनानै फोजोबबाय आरो दोनथ'बाय इसोरा नोंथांमोन बयजोंबो थाथों आरो इसोरनि बाथ्राजों जेन' नोंथांमोना सुफुंजानानै थाङो इसोरा बेखौनो जोंनो बोर होथों May God bless you all. हामबायसै